थांसै होनदो दे हमदो दे आब'खौबो दे खुलुम मोजां खुलुम दे आलुबाबो गोथावब्रा बानलु आसार जानानै फाथो भाजा ओमफ्राय अमा बेदर पटल बाजि आसार ओरैबायदि गोसा आयौ बानलु सिब्र' जलकिया लगाय खालुआ सबाय मा जाबावगोन दा ओंखामानो गैलानो संहैदों नांला बेनो जानो हाया खाख्रब-ख्रबसो जाबाबो जायाबाबो खाख्रब-ख्रब खाख्रेब-ख्रेब खामानि गैया What is this? My raga is something chicken. ओहो आं जानो हाया इसेबां आगैया दसे लानोनो आगैया एसे जिरायनायनोनो आगैया र' दे फैसा जिरायगोन फैसा बुयो आगैया आं बुयो आगैजों बुजागोन नोङो सानैजों दे लादो बै बाया जबाय इनै लादो बेखौलाय आयै फिसा ओइ जागोन सुबुङा स्कुलाव थांसिगोन जोंहा थांनोसै सुबुं जिरायदो दे जिरायला सियाराव जिरायदो आंनिसो होनलाय जिरायदो थांदो खारदो लाफैदो दुगाथारलै बेबो जिरायदो जिरायदो Salina buah kiri di sini ya. Malah hadir asal senai. La siapa la? La siapa dia? Udah gede. Wah, kalau gili dengsa agak ya. Gunggra fukana gunggra. सुबुङा थांसिगोन दायो मंगलदैयाव स्कुलाव जोंबो दा थांनोसै थांनो बादोंमोन हा स्कुलाव थांनो बादोंमोन नामा नोंलाय स्कुलाव थांनांगौलै जाम्बा जायो नङाबा न'आव थाबाय थाबा थांदो थांबाय नै दादाया बेसे दिन थांबाय स्कुलाव थांजानो बादोंमोन बिदाखो निस्काया गावहा गेलेनो लोगो नांगौ जे एलाय आगै दं दा इनो नोंसा बाबाया सादा नायो देलाय खिथालाय देलाय बिराद गेलेदो आरो गावस्रा सानजों लोगो मोननायखाय थांनोसै
मानबोफ्ला दे आरो जुमाय लोंनाय लोंनि र' आफानि फंबायना बिदामोन बिदा जोंहा गुमैनि माने बिमायं आरोना ओमफ्राय नैबे आइ बिखुनजो जों दा साहा लोंफैदों बिसिनाव बाजै मोनानाव बाजै निजोम तनिष्का मा जादों नोङो ए ओइ नोंबो जादों हिर' जायाहाय बे जाया हिर' ओंखाम जाबाय जानांगौ बेलेगाव दोन आं दावदैखौ जानोसै दे तनिष्का दे सायाव गोदै जाबाय आंनिया माबाया गाखेरा एसेल'मोन दे टेस्टि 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 बाय बाय होनदो दे आबैखौ बाय बाय होनदो बिथिं दे बाय बाय होनदो सुम्मा होनदो आबैखौ सुम्मा होनदो सुम्मा होनदो सुम्मा थाथ' अमहान मोजां खुलुम मोजां खुलुम आबौआलाय आबौखौबो होनदो बोरो आबौआ दोनथ'लै आं खागोन बिदि नङा गलां होगोन सिङा आबौखौबो होनदो एला आनैखौबो होनदो आनैखौ दे आनैखौ दे आनैखौबो होनदो दे हमदो आनैखौ मोजां खुलुम हान्थुखराय आबौखौबो थांसै होनदो दे हमदो दे आबौखौबो दे खुलुम मोजां खुलुम दे थांसै दे आबौ दे होनदो होनबाय दासो मोसाबाय आंनियाहाय आथिङा थावखाबाबो गाज्रिबाबो मालाबा सम मोजां लानानै थांदो जमानो जायनो थाङाखै सुम्मानदो आबौनो बामजादो एसे थाथ'दो दे आबौ सुम्मानदो दे आबौखौ सुम्मानदो खोना साननै जाफैबाय जोङो भगतपारा कलितापारा वारपारा भगतपारा ससे थांबावनांगौ बिसोरनिफ्राय गुमैमोनानिफ्राय ओमफ्राय गुमैयाबो डिउटियाव फुङाव थांबाय ओमफ्राय जों दा जाखां लोंखां नै दायो थांनो ओंखारबाय आरोना थांनोसै जोङो बिदाय लाखांबाय तनिष्कायाबो थांनो ओंखारबाय नै नैबे गुमैनि बिफा आफा थांसै जों दा थाथ'दो थांसै आयो माब्लाबा थांबानो जाबाय सम लानानै लोगोफोर जों दा नै अरां मार्केटआव एसे हाबनो नागिरदों आरो दा मंगलदैनिफ्राय फैबाय ओमफ्राय बिखुनजो फैगासिनो दङ जोंहा तनिष्का दिनै फैयोनो तनिष्काया सुबुं होननानिफ्राय फैबाय दायो जों एसे अरां हाथायाव हाबलांसै बाजार खालामनो अरां हाथाय अरां मार्केट बेदर लांनि र' ने तनिष्का सिनायलाय बेदर लांसै बेदर ना गिदिरथार हाथाया अरां हाथायाबो ना लांनो होननानै फैबाय जों दा लकेल ना मोनो ना मोना नायसै र' ना बारलि लांसै बारलि
लाग्रोग्राफ्रा बर' ना बारलि लाबाय बिखुनजो फैगोन नालाय ओंखायनो सेरसे मार्केट आलासिफोरखौ जाहोलासिनो गावहासो सेबदां जाग्रोलायबावो नै हाम्फिया माबायदिथाय मानसियानो जायाबा जाग्रा बुस्थुखौ ना बारलिजों ओमफ्राय बाजै जायाबानो जाया आहा मालाया जाखा आलासि थालासि बारदों सिगां जाग्रोनांगौहाय मा ओंख्रि दाउ बेदर मोदोमखौ जाग्रोनांगौ आलासिफोरनो हारा हाराखौसो होनांगौ हारसिं जाग्रोलायबावो नोंथांमोना मोनथियाखैबा बिदिनो खालाम आं बुद्धि होनाय बायदि सिगां जाग्रोना लाखानांगौ नङाबा खामानि मावनो हानाय नङाना दा आलासिफोर बुरि ओंखाम खुरना होनांगौ उदैयाव ओंखाम गैयाबा बोलो जाया ओंखायनो मोदोम बेदरफोरखौ बेदर ओंख्रिबा ना ओंख्रिबा मोजांखौ जाग्रोनांगौ खर'खौसो होनांगौ लानजाय बिजौनि बे बार जाया बेखौल' होनांगौ आलासि जाबा बिनो हारा हाराखौ होबानो जाबाय हामफिनो सोरबाफोर आयै दा खालामथार बिदि आंखौ हारा हाराखौ बासिखागोन नै बानलु आसारबो जादां माबामोन आरोना ना बारलि ओमफ्राय लकेल दाउ ओमफ्राय बाजैनिफ्राय आसार बाजै आसार आब'सो जायो आं बाजै जायो नों आब' जायो गोथाव नङा थाइजौखौबो जाबाय नै बिथिं धनिस्काया जागासिनो मा जादों नोंलाय हा धनिस्काया मा जायो किसमिस बादाम आलासिफोरखौ जिरायहोबाय थाबाय नै ओंखामखौनो होआखै हामफे हारसिं जाग्रोबाय जेबो होनखाया बिखुनजोआबो नोंखौ जाग्रोनायखाय मोजांसो मोन्दों मिनिगासिनोसो खास्लाबलायनो हायि जाबा आंगौलां जानानै जाखांबाय जोंहा ने धनिस्का मामाया दासो जागासिनो हनै लास्ट एकदम सारायाव सिथाबनाय दोबसियाव सिथाबनायफोरखौ हारसिं जागासिनो ओमफ्राय नै फुनानै लाजोबनानै जोंखौ सिगां जाहोग्रोलायबावो ओमफ्राय गावहा सेस माने हुलुनजोब्बाय आरो बियो दोबसियाव जि दङ बेखौ देन्जारखा हाम्फिनि सालुआ देन्जार जानलाय थ' जोङो माने भकतपारायाव थांना फैबाय कलितापारायाव ने धनिस्का नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय होनदो दे धनिस्का बाय बाय होनदो सुम्मा होनदो बाय बाय